The best child artist award goes to Serna Daimari Pinky. आं माने ओरैबायदि खुसि मोनदों माने खुसिखौनो लाग' हायाखै आरोना ओमफ्राय आंना बेयो मोनसे सिमां दंखायोमोन एक्टिं खालामनानै आङो बेबायदि एवार्ड लागोन होननानै ओमफ्राय बे दिनै जाफुंबाय ओमफ्राय आङो बेबायदिनो नाजालांबाय थागोन आगोलाव मा मा फिल्माव बाहागो लाबोयो आंना बेनो फार्स्ट टाइम ओमफ्राय संस एलबाम्स दङ ससे ससे ओरैनो नों दा मा फरायगासिनो आं क्लास 9 बबे स्कुलाव इउएन एकाडेमि खैराबारियाव मा मुं नोंनिया पिंकि दैमारि मा बागै मा खालामो फार्मिमोन रला नोंनि एमआ मा फिउचारनि थाखाय आंनि एमआ आर्किअलजिस्ट ओमफ्राय आङो आंनि माबाजों लोगोसे बे एक्टिंखौबो लांफाबाय थागोन मा रल लानानै दिनै एवार्ड फामि फामि फिसाजो लादों फिसाजो सोरनि फैसालि बै संगिना आइनि फिसाजो मा फिल्ममोन गाब गैयै सायख्लं सावथुन नोंनि मुङा मा मुं आंना पिंकि दैमारि ओमफ्राय बेहाय रला जादोंमोन फामि